औ दहायनियासो होनांगौमोन नोङो लाबोफैगोन र' दुइथा बाहायबो थाब गल जानाय नङालै बिदिनो नांगोन बिसोरना दे एसे गरम जागोन खेला होनाय दा गल होनो रोंनाया wah gulkiapa wah tuh lagaw eh Google Burma Alex oh brother थिगानो दे माबारा under 13 आन्दार selection game 13 Bisnath सेलेकसन गेम district सोलिगासिनो जोंनि बिश्वनाथआव धोरोम बसुमतारी अ आदै थिग दं सोलिगासिनो नै औ उन्दैफोरनि खेल सोलिगासिनो आन्दार 13 फुटबल टुर्नामेन्ट बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट नदर हालामनि selection game औ आन्दार 13 औ बुंलाबायो दागिल गिला मा होनब्रा जादों नै आदा दं जोंना औ मायाबादि औ जोंना माबाया जयसिदेव औ नदुवार अ बिश्वनाथ बय थांगासिनो र' फै दासो फैदों एसे नै हेभि हेभिया औ बिसोरबो समान नै बिदि जानांगौलै एकदमबारे मोनसे सिरिनि बायदि ना साइसनि आरोना एकदम जादों औ बे बसुमतारी अन औ बिनानाव गोजोननाय थाबाय लाइभआव फैनायनि थाखाय फेसबुक में नहीं मुड़ता यूट्यूब ले दे रहे लाइक डाउन औ थिग दं बबेनि खेलाया जोंनि माबायाव बिश्वनाथआव जागासिनो हेलेमजों आरो दा सोरनि होनोमोनलाय आदा सानजा बिश्वनाथनि औ हेलेमजों आरो सानजा बिश्वनाथ हाँ मैं और देखा लिया नहीं बहुत क्या क्या बड़ा हेलो सल' दं गाहाम दं गोमाबाय नामा मानसिफ्रा माथो कमेन्ट खालाम कमेन्ट औ खेलखौ औ आबसुफोरनि औ खारनि गोरा जि हा जोंसार आदा दासो आंहा बरिया दे बे बसुमतारी आं दङ बिराद दे मोजां मानसि जासाबदों नालाय नै दंफां साया दङ एकदम सान्दुं गोसा ना सान्दुं गोसाथार जोंसारबाय माब्रै खबरा एसएम बड' ब्लक जोंना अबाव दं जाखादा नै जायगायावनो दं गामियावनो फुटबल बादायलायनाय जादों आन्दार 13 नि खेल सोलिगासिनो औ सेलेक्सन गेम फिरु ब्रह्म 50K भिउस टुवार्स लाइक दन थेंक इउ गोजोननाय थाबाय फैद' बिश्वनाथ बय नायनो फैदोब्रा जुम्बा ना नोंसो गावोलै जुम्बानायबाबो नै सान्दुं गोसाथारना औ डिस्ट्रिक्ट सेलेक्सन आन्दार 13 मा ओंख्रि जानाय आलुसोमोन जोंना
औ एसएम बर' ब्लग गोजोननाय थाबाय बिनानाव कुन्द' होद एफाल सा एफाल साब्रा हो जि लास करे जाम्बा नेকি या औ है साला एसे गोरायानो खेलायावलाय खुरा किल'से sana nam jinang berat juga sendiri tuh Suma जादोंलै खेला एसे ना खारजोब्बाय ना बबावबा मानसिफोरा माथो कमेन्टबो गैला नोंसार फंबाय माबोरै खबरफ्रा गावनो उन्दै माथो खुरा lagu apa oh cái lagau tại vì sức khỏe mà thế oh खारजोब्बाय नामा बबावबा मानसिफोरा माथो कमेन्ट खालामासै बे बसुमतारी आंबो मोजां मोनो नायनो औ नायबाय था देखायगासिनो आङो एकदम जोबजासे नायखा नै माथो द्र'ना फुंलायनो माथो जोंना बुहुम बायना नुदों दा नै नैबे बुहुम फंबाय बुहुम सेंग्राबा जेलेब जामारलै खेलानो होद लाबो एकदम पाले खायथाखौ पारे आंनि এইবিলাক ভিটামিন বস্তু जाबाय नै जाबाय एकदम थेंक इउ खुरा ओइ द्र'न से देखो Buria. Yo, juga. Naikasinya kasih be. Komen kalam naik dong bah. Hey. Hatinya penuh orang lele. Hah? Tan với. Hả? Mua cái này hiểu. Belum nak turun nak. Pengen lain biar kesini biar nih. Ulang main nih. Parah di kamera sama lu. Itu gak. Lagi. Nggak. Gila ini nama. Foto sukses lah boleh. Nah, gol kuatu ekdom dekha lagi. Gol ada nggak terkenal jadi. Gurum na? Tidak gurum. Hah?
जागौमोन खिन्थु बिश्वनाथ बय फैद' फंबाय नायनो सम्पद ब्लक बिनानाव खारबाय नामा जोंनालाय बे बसुमतारियाबो खारबाय नामा जोंसाराबो आरो फेरु ब्रह्मा खारबाय नामा खान्थिगोरायाबो खारबाय नामा जोंनालाय रोदोम बसुमतारियाबो खारबाय नामा सेर सेर जाजोब्बाय आबुल ब्रह्म ब्रादार खारबाय नामा खारनो हाला इयो जाला गिदिर जाबाय Ơi, ơi, này, rồi hả? Apa? Kapten. Kapten. Oh, okay. Deh. Jangan terus deh, live bu. Ê, ăn đi. Hả? Mới ra đây. Được. Wow. Yêu nữa. Đây. Sát sơn đây. Oh, đây đi.